back to a new video guys। आप सबका स्वागत है एक नए वीडियो पे। ये नज़ारा है गौरांग ब्रिज का, सेकेंड गौरांग ब्रिज का। इसके राइट साइड में, नॉर्थ साइड में आप लोग देख सकते हैं गौरांग रिवर आ रहा है और गौरांग रिवर का गौरांग ब्रिज राइट साइड में पड़ता है। और ये भी गौरांग ब्रिज का ही हिस्सा है, सेकेंड गौरांग ब्रिज है ये। सर्किट हाउस को पार करके हम यहाँ पे आ जाता है। वेस्ट क'क्राझार में हम जा रहे हैं अभी। दिनै आं थांगासिनो दं लोगोफोर वेस्ट क'क्राझारनि फारसे, क'क्राझार टाउननि सोनाबनि फारसे टाउन बारनानै वेस्ट क'क्राझार साइडआव। बारा गोजानबो नङा टाउननिफ्राय, ससेल'। दिनैनि भिडिअ'आ बिनि बारैनो जागोन। आं मोनसे जायगायाव थांगासिनो दं। आइ एम गोइं टु ए निउ डेस्टिनेशन, ए बिउटिफुल डेस्टिनेशन। मोनसे समायना जायगायाव थांगासिनो दं। आं नोंथांमोना भिडिअ'आवहायनो नुगोन। भिडिअ'खौ नोंथांमोना नायजोबबानो मोनसिगोन आं अबेहाय थांगासिनो दं। सोनाबहा क'क्राझार फैनाय लोगो लोगो लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनगोन साहा बागान। साहा बागाननि भिउसफोरखौ जों नुनो मोनो दै बारनाय लोगो लोगो। सार्किट हाउस शान्तिनगरखौ बारबोनानै सोनाबहा वेस्ट साइडआवहाय जों ब्रिज बारबोबानो बे जायगायावहाय मोनफैयो लोगोफोर साहा बागान। बे जायगाया थाङो मागुरमारि साइडआव थाङो, सेसापानि बे लाइनाव थाङो आरो लोगोफोर नोंथांमोना नायना लानो हागोन। साहा बागान, समायना समायना साहा बागान, ब्यूटीफुल टी गार्डन, चाय के बागान देख सकते हैं आप लोग। कोकराझार आसाम का एक डिस्ट्रिक्ट है और ये बीटीआर रीजन में पड़ता है। आप लोग देख सकते हैं खूबसूरत चाय के बागान। Enjoy the view guys। बिराद गिदिर साहानि बागान, आगसिजोंबो आगदाजोंबो, आरो बियो ओरैहाय साहा बिराद गोथौ दङ बे साहा बागाना। मालाबा नेक्स्ट टाइम भिडिअ खालामनाय जासिगोन। साहाजोंबो बिराद गोथौ बे साहा बागाना। गोबां मानसिफ्रानो बेरायनो फैयो। गोजौ गाहाय हाजो बादिनो गोजौ गाहाय जालांबाय बे साहा बागाना। नाथाय जोङो आरो बिनि सिदा थांबावगोन, सोनाबहा थांबावगोन। बे जायगाखौ आं दा जेरावहाय थांनो नागिरदों लोगोफोर बेखौ जानला मोनला दस्रा भिडिअफ्राव देखायनाय जायाखै बा नुनाय जायाखै। नोंथांमोना आंनि भिडिअ'आवहायनो बेखौ नुजेनदों। बे जायगाखौ आंनि भिडिअ'नि दारैनो नोंथांमोना नायना लानो हासिगोन दिनै। आज मैं आप लोग को जो जगह दिखाने वाला हूँ वो आप लोग आज पहली बार देखोगे किसी भी यूट्यूब वीडियो में, क्योंकि बहुत ही खूबसूरत जगह है, शानदार जगह है, नेचुरल जगह है। रास्ते भी बहुत ही बढ़िया है, काली काली है। आज होली का दिन है। टुडे इज होली। दिना होली गाइस, बन्द' दिन, बेनि थाखायनो खालि दखानफ्राबो खालि, बेबायदिनो लामाफ्राबो एसे खालि जागासिनो दं। टाउनाबो एसे खालियानोमोन। दा नोंथांमोना गुसु फिल खालामगासिनो दं आरो आं लोगोफोर, मानोना बेलासि जाहांबाय, साना हाबनोसै। दंफां लाइफाङा एभेलेबेल जालायबाय टाउन बारनाय लोगो लोगो। दंफां लाइफां, गोबां दंफां लाइफां नुनो मोनसिगोन जोङो। औवा बारि, बागान जों नुनो मोनबाय, आरो थांबावबाय जों नुबावगोन। बिराद समायना, very beautiful, absolutely gorgeous nature। beautiful boat,
nature on both sides, and beautiful girls coming from somewhere. बेनिफ्रायबा बेरायनानै फैदों समायना समायना मालाय सिख्लाफ्रा गोबां सिख्लाफोर आरो सेंग्राया सासेल'। So guys, आं जे जायगाखौ बुंदोंमोन बे जायगायाव सफैबायानो। नोंथांमोना नुनो हासिगोन जायगाया दंफांबारि। It's a place filled with trees, filled with woods. Photo session जागासिनो। यहाँ पे ही मैं बोल रहा था गाइस, जिस जगह के बारे में आज बोल रहा था, आज के वीडियो इसी जगह के बारे में है। बहुत ही खूबसूरत जगह है। यहाँ पे आने जाने वाले लोग रोक रहे हैं गाड़ी और फोटो खींच रहे हैं, सेल्फी खींच रहे हैं, और मैं भी वीडियो बना रहा हूँ आप लोगों के लिए। आंबो नोंथांमोननि थाखायनो भिडिअ बानायगासिनो दं। Enjoy the video guys.